Oh, nih, Pak Berdua ada mana? Mana mana? Pasti. दाउ बेदर गला Dano bingo. Mukhang parang nangyayari niya. बे गासै खुंनाय नोंनि थाखायसो नोंनि इच्छानि थाखाय आरो नोंनि मुङा जेन मेहेरगोनां जायो अराय सम बाख्नाय जायो बेबायदि नोंनि गोथार जिउजों बयखौबो दैदेननो गासै आरज संबाय होननानै प्रभु जिसुनि मुङाव बिनाय जाबाय आमेन।
Jadi kami keseluruhan apapun istimewa ambil beberapa. Jadi orang Indonesia saya
बोसोर सोलोङो बा थामथिम जायो Here it is written in verse 1 that let us throw off everything that hinders and the sin that so easily entangles us. बेनिखायनो सिगाङाव बिदि बुंदों जे जायहा जोंखौ बाधा होयो बेबायदि पापनि खामानिफोरखौ जोङो गोजान खालाम You will never see a runner is running with a overcoat or a coat. नोंथांमोना बेबायदि नुवाखै जे खारग्राफोरा अभारकटजों खारदों Today we are with heavy dresses. दिनै जोङो गिलिर गिलिर गाननाय जोमनायफोरखौ गाननानै फैदों But even in the winter, if a runner is running, he or she will have a mere dress, a little dress just to run. नाथाय गोजां बोथोरनि समावबो जुदि सोरबा खारनांगौब्ला बे खारग्राया बेबायदि गिलिर गिलिर जोमनायफोरखौ खुनानै फिसा फिसा गाननायफोरखौ गाननानै खारनो गोनां जागोन Weight is not a sin. Weight doesn't mean a sin. बे Weight doesn't mean sin. It is not sin. जिथु लेरथाय बियो पाप नङा Weight which holds you down. Weight means which holds you down. बे लेरथाया जाबाय गिलिरथाया जाबाय जायहा नोंखौ एसे गाहायाव लाबोगोन उदै होगोन Which takes you away from the run. जि लेरथाया जोंखौ खारनायनिफ्राय एसे गोजानाव लाखिनो हागौ So it is very, very important that we need to remove the things which are really making us heavy to run the race. बेनिखायनो जोंनि खारनायाव जिया एसे लेरथाय गिलिर बे बुस्थुआ जोंखौ बाधा होगोन बेखौ जोङो बोखारनो नांगौ गारनो नांगौ The burdens that hold you back. Burdens that hold you back. बेबायदि मुवाफोर दोनोब्ला जाया नोंखौ बोखांना लाखियो See, there are many times we are giving more time in the